गले गले मिथिहरदों जाय जाय बिथांमोना दासिमबो नैबे जायगासिम सफैजोबनो हायाखै बे जायगासिम सफैजोबदों मानोना जोंहा बेवहाय हाबनायनि ओंखारनायनि माखासे नेमखान्थि दङ बे नेमखान्थिखौ फालिनो हायाबा नोंथांमोनानो मोजां मोसाबाबो नम्बर मोननाय नङा बेनिखायनो खावलायदों जाहाथे गोदाव सोराव थायालासिनो नैबे जोंनि जानो गोनां हाबाफारियाव खुंग्रिं दख'रा बर' समाज खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ खुंग्रिं हिमालय हारिमु आफाद खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरि आरो खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुम जथायै जोङो मोनगु आफादा जे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो गाजा गोमजायै दिनै जोङो बे हाबाफारिखौ खुंदों आरो बे खुंनायाव जथेस्थ' जोंनि रायजो राजाफ्रा बे जायगायाव लोब लोब बाहागो लादों आरो जोङो बेखौनो नैबे खुंनायनि गेजेरजों बेखौनो जोङो फोरमायनो लुबैदों जे जोङो गोदोनिफ्रायनो जोंनि बे रंजालि बैसागुखौ जोङो फालिबोदों आरो बे रंजालि बैसागुआ जोंनि बर'फोरनि मोनसे गेदेरथार मोनसे रंजानाय फोरबो जोंनि माहारियारि फोरबो आरो बे माहारियारि फोरबोखौ दिनैसिमाव जोङो मोजाङैनो खुंफुंनो हाबाय बेखौ मिजिं खालामदों आरो फैबाय थानाय समाव जों बेबादिनो जोंनि बे गिदिरथार मोनसे रंजानाय जे फोरबो बेखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो बेबादि फोसावनो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों आरो जोंनि नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय मोनगु आफादनि थांखिया बेनो जे जोङो जोंनि बे गेदेरथार रंजालि फोरबोखौ जोङो जोंनि जेसेबां माहारियारि आफाद समाजारि आफाद बे आफादा जोङो जथायै बेखौ खुंनो जोङो सिगांदों आरो बे बिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि जे गावनि गेदेरथार जे हारिमु बेखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो सुबुंफोरनो जों फोरमायनो सिगांदों आरो मिजिं खालामो जाहाथे बे रंजाथाइ फोरबोजों लोगोसे जोंहा बाहाय बादायलायनाय जे हाबाफारि लादों बे बादायलायनायनि गेजेरजों निसय जोंनि बादायारि बिथांमोनहा गाव गावनि जे रोंगौथि बे रोंगौथिखौ मोजाङैनो दिन्थिनो हागोन आरो दिनै जोंनि बे गामियाव ओनसोलाव आरो बेखौ जोङो जिल्ला लेभेलाव आरो बेखौ जोङो स्टेट लेभेलाव आरो जोङो नेसनेल लेभेलाव जोङो बेखौ निसय लांनांगौनि गोनांथि थानायखाय बे हाबाफारिखौ जोङो जागायदों आरो आसा मिजिं खालामो जाहाथे गोदान जोलैफ्रा गाव गावनि जेखिनि जोंनि हारिनि जे गाननाय जोमनाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बिनि गेजेरजों जाहाथे जोङो गोदान जोलैफोरनो मोनसे दिशा गोनां लामाजों जों निसय लांनांगौ दङ आब्रुथियै जोङो बेखौ लांनांगौ दङ आरो बेखौ बुहुमाव जोङो मोनसे गनायथि होनो हानाय मोनसे थासारिखौ जोंहा खालामनांगौ दं होननानै आं सानो जों नुदों बेवहाय सानै जे बर'नि मुंदांखा फावगिरि आइजो बिथांमोनाव बाहागो लादों आलासि महरै जोंनि नैबे खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फालिथायनि गेजेरजों जोंनि बानजाय आफाद बा खुंफुं आफाद थामहिनबा जोंनि गुथा आफादनि खावलायनाय बादियै जों बिथांमोनखौ सानै जाहा महरगिरि बिथांमोनखौ जों लाबोनो हादों दा बे महरगिरि बिथांमोना निसय जोंजों बाहागो लाफादों आरो इयुनाव बिथांमोननि जे जोंखौ मदद खालामनाय आरो इयुनाव बिथांमोननि जे नाजानाय आरो गोदान जोलैफोरखौ मोनसे दिशा गोनांजों लामाजों लांनो नाजानाय बे खामानिया निसय जाफुंसार जागोन आं बेखौ मिजिं खालामो मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।